खुलुमबाय बे आकाशवाणी गुवाहाटी नोंथांमोना आयदाखौ खोनानो मोन्दों महाबाहु दालाइनिफ्राय गिबियावनो दुलाराय खोनासंगिरिफोरनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि बर' आफादखौ बेखेवनाय जाबाय। आफादखौ फोसावनाय जादों आकाशवाणी गुवाहाटी महाबाहु दालाइनि मिडियाम वेभनि 401.5 मिटाराव आरो एफएमबिनि 101.6 मेगाहार्ट्जआव। बे फोसावनायखौ नोंथांमोना आकाशवाणी क'क्राझारनि 102 मेगाहार्ट्ज आरो आकाशवाणी धुबुरीनि 103.3 मेगाहार्ट्जआव रिले खालामनानै फोसावनायखौ खोनागासिनो दं। लोगोसे निउज अन AIR मबाइल एप आरो AIR रेडिअ मबाइल एपनि जोहैबो नोंथांमोना बे फोसावनायखौ खोनागासिनो दं। दान्दिसे उनाव नोंथांमोना जोंनि उननि हाबाफारिखौ खोनानो मोनगोन। बे आकाशवाणी गुवाहाटी महाबाहु दालाइ दायो फोसावलादों जापानिज एनकेफेलाइटिस आरो बेखौ होबथानायनि राहाफोर। आगोलावनो फोसावजाखांनाय देहानि जोथोन आयदायाव डक्टर असुद नार्जारिया लिरनानै फरायथिनाय जापानिज एनकेफेलाइटिस आरो बेखौ होबथानायनि राहाफोर फैदो बिदिब्ला बेनि बागै खोनासंदिनि। जापानिज एनसेफेलाइटिस आरो बेखौ होबथानायनि राहा। जापानिज एनसेफेलाइटिसआ मोनसे हराव अरग्रा थाम्फैनिफ्राय सोमजिहोजानाय बेराम। बेखौ फोसावग्रा थाम्फैनि नामा किउलेक्स। बे बुंनो थाङोबा थारैनो जुनारनिसो बेराम, नाथाय मानसिफोरनावसो गोबांसिन सन्देरनाय नुयो। जापानाव नुजाजेननाय बे बेरामखौ दिनै चीन, भारत, थाइलेन्ड, बार्मा, इन्ड'नेसिया, करिया, भियेटनाम, नेपाल, बांलादेश, कम्बोडिया, लाअस बायदि देशफ्रावबो साग्लोबनो हमनाय नुनो मोनो। बे बेरामनि थार दायनिगिरिया जाबाय जापानिज एनसेफेलाइटिस भाइरास होननाय मेगनजों नुनो मोनै मोनसे जिबिसा। बे जिबिसानि थार थाग्रा खुलियानो जाबाय अमानि देहा आरो सरासनस्रायै माखासे दावमा दावसा मोसौ मैसोनि देहा सिङाव। जेब्ला किउलेक्स होननाय थाम्फैया बे JE भाइरास लाबथिंग्रा जुनारफोरखौ अरखांनानै मानसिफोरखौ अरफिनो, होमबानो 5 साननिफ्राय 2 सप्तानि मादाव बे जापानिज एनसेफेलाइटिस बेरामनि लक्षणफोरखौ नुजानाय नुयो। JE भाइरास लाबथिंग्रा बेबायदि किउलेक्स थाम्फैजों अरजाग्रा बयबो सुबुङानो नाथाय बे बेरामखौ नुजानाय नुनो मोना। थाम्फै अरजाग्रा 300नि मादाव सासेनावल' बे बेरामा सन्देरनो हागौ। बे बेरामनि गाहाय महरखौ मोनथाम थाखोआव राननो हागौ। 1. प्राइमर्डियेल स्टेज एबा जागायजेननाय थाखो। गुदियाव नुजानाय बे बेरामनि लक्षणा जाबाय लोमजानानै खर' मोदोम सानाय, गेलें मेलें मोननाय। बे लक्षणफ्रा 1 निफ्राय सप्ता खननैसो जोरनो हागौ। 2. एक्यूट एनसेफेलाइटिस स्टेज। लोमजानाया गोजौथार दावखोनानै 38 निफ्राय 40 डिग्री सेन्टिग्रेड बारनोबो हागौ। बे थाखोसिम सौहैनायनि लोगोसे गोदोना बिखुंथिं ख्रां ख्रां राखांनो हमो, रोदा आथिं आखाइ बोख्रबनो हमो आरो दहम दहम आथिं आख्राब आखाइ जोब्राब जोसि खालामनो हमो। गेजेर गेजेर बद गैया जायो आरो खायफा नांला बंसा बखिबायनोबो हागौ। बे समाव खायफाया थद गोमानाया फैफिनाबो जानो हागौ आरो जिउबो गोमानो हागौ। 3. लेट स्टेज। बे बाहागोआव लासैनो लोमजानाय साजानाया सुग्लायबोनो हमो, रोदा आथिं आखाइ बोख्रबबायनाया सेंबोयो आरो थाबथायो। माब्लाबा बे स्टेजाव गोबावबो लानो हागौ, हामब्लाबो खायफानाव माबाफोर लोगसा थालांनोबो हागौ। बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंनि जौसेनि मादाव 20 निफ्राय 50 सुबुङा जिउबो गोमानो हागौ। बेखौ फाहामनायनि राहा। जापानी एनसेफेलाइटिस भाइरासजों सोमजिनाय बेरामखौ फाहामनायनि थार मुलि गैया। बे बेरामाव नुजानाय लक्षणफोरखौल' सुग्लायहोनायनि थाखाय मुलि बाहायनाय जायो। नंखायनो बे बेरामखौ फाहामनायनिख्रुइ बेरामखौ जानो हायैबायदि होबथानायावसो बोलो होनांगौ। बे बेरामखौ दबथायनायनि राहा।
बे बेरामखौ फोसाबनायाव थाम्फैयानो गोबांसिन बाहागो लायो आरो जेब्लानो थाम्फैफ्रा लाब लाब एरनो हमो होमबानो बे बेरामखौबो गोसारलानाय नुयो। दैज्लां बोथोरनि अखा हानाय बोथोराव न' जिंनि हाखर हाला माइ दैनि दुब्लियाव दैस्लुं जमा जायो आरो बेफोरावनो थाम्फैफोरा बिदै दैनानै ग्लुब ग्लुब एरबोनाय नुयो आरो गुबुन गुबुन बेरामनि लोगोसे बे जापानिस एनसेफेलाइटिस बेरामखौबो फोसावनायाव बाहागो लायो। बे थाम्फैफोरखौ दबथायनायनि साबसिन लामायानो जादों DDT, मालाथियन, फेनिट्रटिन बायदि मुलिखौ दैस्राय एबा उखुन्दै महरै जायगा जायगा सारफावनाय। बेखौनो फगिं होननानै बुंनाय जायो। बे फगिंनि उखुन्दैया न'खरसिं, न' खाथिनि हाग्रा बंग्रा, हाखर हाला, दाउ अमा, मोसौनि गलि एबा थाम्फै एरसोनानै थाग्रा जायगाफोरखौ मोनस'हैनाय जानांगौ। मानसिफ्रा जेब्लाबो थाम्फै अरजायै बायदि मुस्रि सोंनानै लानानैसो उन्दुनांगौ। मोनाबिलिफोराव धुना एबा थाम्फै होखारग्रा धुप सावनानै थाम्फैफोरखौ न' सिंनिफ्राय होखारहरनांगौ। आरो मोनसे राहाया जाबाय भेक्सिनेसन। आथिखालाव बे बेरामखौ होबथानो भेक्सिन एबा टिकाबो होनायनि राहा खालामनाय जायो। इउनिभार्सेल इमिउनाइजेसन प्रग्रामनि सिङाव भारत हादोरनि जेराव जेराव बे बेमारखौ गोबांसिन नुनो मोनो बेफोर जायगायाव बेनि टिकाखौ होनाय जायो। एसे सम नोंथांमोना देहानि जोथोन आयदायाव आगोलावनो फोसावजाखांनाय डक्टर असुद नार्जारिया लिरनानै फरायथिनाय जापानिस एनकेफेलाइटिस आरो बेखौ होबथानायनि राहाफोर बेनि बागै खोनासंनो मोनबाय। बेजों लोगोसे देहानि जोथोन आयदायाबो एसेनोसै। बे आकाशवाणी गुवाहाटी मावबाहु दालाय दायो फसंलादों फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदा। दिनै बे आयदायाव नोंथांमोननो गिबियाव खोनासंनो लाजेनदों रजिता बर'नि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ। मेथाइनि बाथ्रा कातिन्द्र स्वर्गियारि। मेथाइ खनगिरिया बेवहाय गावनि अनजालुखौ गावनि मेगननि नोजोरजों माबादि मोजां मोनो बेखौ बे मेथाइनि गुबै बाथ्रायाव बेरखांहोनो नाजादों। फैदो बिदिब्ला बेनि बागै खोनासंदिनि।
फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदायावनो खोनासंबावदो लैथोमा बसुमतारिनि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ। मेथाइनि बाथ्रा खगेन बिहारी दैमारी। जानो हागौ बे मेथाइनि गेजेरजों मेथाइ खनगिरि आरो लिरगिरिया गावनि अनजालिखौ गोसो थोनानै मोनफुङैयाव नेनानै दङ बिदि बाथ्राया ओंखारदों। फैदिब्ला बेनि बागै खोनासंदिनि।
थाखाय खेबस' नोंनि रैदुब मिनिनायखौ आं दासिमबो बावगाराखै आं दासिमबो बावगाराखै नेनानै दं दिनैसिमबो नेनानै दं दिनैसिमबो नोंखौ फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदायावनो खोनासंबावदो फैलाव बसुमतारीनि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ मेथाइनि बाथ्रा लासित बसुमतारी मेथाइनि गिबि सिरि रुपहि दैमा सेराव जानो हागौ मेथाइ खनगिरि बा मेथाइ लिरगिरिया गावनि अनजालिखौ रुपहि दैमा सेराव लोगो मोनजेननानै गोसो थोनो लाजेनदोंमोन फैदो बिदिब्ला बेनि बागै बे मेथाइनि गेजेरजों मा बेरखांदों खोनासंदिनि
नोंथांमोना बे फोसावनायखौ आकाशवाणी गुवाहाटी महाबाहु दालायनि मिडियाम वेभनि 401.5 मिटाराव आरो 101.6 मेगाहार्सआव आरोबाव आकाशवाणी क'क्राझारनि 102 मेगाहार्स आरो आकाशवाणी धुबुरी सेन्टारनि 103.3 मेगाहार्सआवबो रिले खालामनानै फोसावनायखौ खोनागासिनो दं। बेयो आकाशवाणी गुवाहाटी महाबाहु दालाय फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदायावनो खोनासंबावदो जगत बर'नि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ मेथाइनि बाथ्रा उत्तम चन्द्र खिरखेतारि।
फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदायावनो खोनासंनो लाबावदों रजनी सरगियारिनि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ फैदोब्ला खोनासंदिनि। बे मेथाइखौ बिथाङा गावनो सुजुनानै खनदों। फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदायावनो खोनासंबावदो दैथुमा बसुमतारिनि गाराङाव नैबे गोदान मेथाइखौ मेथाइनि बाथ्रा खगेन बिहारी दैमारी फैदिब्ला खोनासंदिनि।
फोसावगिरिनि मोजां मोननाय मेथाइनि आयदायाबो एसेनोसै। सम जानानै फैनाय लोगो लोगो दुलाराय खोनासंग्राफोरनिसिम जोंनि अननाय मोजां मोननायखौ फिन खेबसेबाव बावहरफिननानै दिनैनि बर' आफादखौ एसेयावनो थुंगे होनाय जाबाय। गोजोन्थों।